बेयावनो आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरो गासैबो नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बेवहाय कसुगाव स्पर्ट्स एस'सिएशना दिनै मोनसे बल खेला खुंदों। जिहेतु दिनै फाइनाल जाबाय, बिराद गोजोनथाव खौरां। बेवहाय बेबायदि खेला खुंदों, आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंखौ बिसिम हांख्रायनानै लेंहरदों आदामोना बा सारमोना। जोबोद जोबोद आंनिफ्राय साबायखर। गेलेनाय बिथिङावहाय आङो बुंनो सानो जे फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो जे लांफाबाय थायोबा गावबागाव देहाया स्ट्रं थायो, मेन्टेलि स्ट्रं जायो। माने गासैबो फरायनायजों लोगोसे मोसानाय बा गेलेनाय गासैबो लांफानांगौ सासे फरायसाया। आरो बिमा बिफाफोराबो बेफोरावहाय गोख्रोङैनो सापर्ट खालामनांगौ। बुंनो थाङोबा गेलेनायजोंबो सासे गोख्रों, सासे गिदिर मानसि जाहैनो हायो। बेखौनो आङो बुंनानै बेनिफ्राय बिदाय लानाय जाबाय।